थाब थ'लै आगै औलै आब' माथो खोनानो मोन्दों रेड कामान्ड' फैदों होननानै थ' माबा थ' होदो थाब होमबालाय आयौ बिसोरनो दां रेड कामान्ड'आ Apa kau ingin lugu? Sali. आगै दाना मा खालामनांगौ आब' आगै छोड़ो मुझे कौन हो तुम लोग क्यों ले जा रहे हो मुझे छोड़ो मुझे आं मा खालामबावनांगौ दे दाना इसे गोबाव जाथारखो बिसिनि स्कुलाव थांनायालाय मा दाबो सफैदा मोनागुलायथारबाय मारै जाखो बिसिनि स्कुलाव थांनाया दिनै खोनादों एकदमबारे रेड कामान्ड'फोर ओंखारलाबायथारदोंनो मा बिसोरखौसो लोगो मोनखो ना माखो मा दाबो सफैया जाखो फालाय बिसोरलाय एथ' मोनागुलायनायलाय आइ रेड कामान्ड'आ आगैखौ लानानै थांबाय मा खालामबावनांगौ जाखो मा आयौ दाना मा खालामबावनांगौ जाखो दे थ' होमबा नागिरनोसैथ' बबेसिम लानानै थांखो बेबा आं दाना मा खालामबावनांगौ दे आगैखौ बासायनो थाखाय आं इन्दि बेयाव हाबहैनांसिगोन बेखौनो खालामनांसिगोन आङो आइनो आं गांसे लेटार लिरनानै गालांनांसिगोन बेखौनो खालामसै आङो दरानो गासैबो क्ल'ज खालामजोबनाय बन्द' खालामजोबनायसो अबाव थांजोबखो बिसोरलाय बे रेड कामान्ड'फ्रानो गाज्रि खालामजोब्बाय सुनसुलि मोनाव थांदोंमोन आङो बिस्राबो रावबो गैया हनै सेस दरानो बन्द' खालामजोबनायसो माहाय थांखो बे गथ'आबा फिसाजोआबा अबाव थांखो फालाय दराबो खुलासोलाय माथो न'आवबो गैया मा लिरनानै गालांखो बेलाय न'आव आं दालिया आयै बे न'आव आङो बेयाव थाबाय थायोबा आगैखौ आं नागिरनानै मोननाय नङा आयै जों सानैजों बहाय नागिरनानै मोननो आयै आङो दा नोंखौ नागारनानै थांनोसै इन्दि बियाव ओंखारलांनोसै आं आयै आंखौ नोङो बे खेबसेनि दायनि थाखाय निमाहा हो आयै मा आं सान्दिया आयै आं आगैखौ जेरैबाबो बासायनानै लाबोगोन आयै नों गोसो खुसियै हा बिदिसो आयै आंखौ निमाहा होदो आं दा थांनांसिगोन आयै क्यों लेके आ रहे हो तुम लोग छोड़ो मुझे मैंने क्या बिगाड़ा है तुम लोगों का छोड़ो मुझे तुम लोग मेरे साथ छोड़ो मुझे क्या कर रहे हो तुम लोग छोड़ो मुझे क्यों बांध रहे हो मुझे तुम लोग अच्छा नहीं कर रहे हो मेरे साथ छोड़ो मुझे जल्दी करो आबो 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 आबोलाय छोड़ो मुझे तुम लोग मेरे साथ क्या कर रहे हो मैंने क्या बिगाड़ा तुम लोगों का
बेथ' आंनि आगैनि आवाजखा जानो हागौ आंनि आगै दंहैयो बेनिफ्रायनो खोनागासिनो आं बेहायनो दंखायो बे बासाय रैखा खालाम सोरबा रैखा खालाम बासाय आंखौ गवा रेड कामान्डु कौन छूट किया देखो जरा कभी भी आ सकता है वो लोग साइड होगा एनडीपी होगा साइड औ आं नोंनि थाखायनो जाहैदों मा जाहैखो गथ'फ्रालाय बेबो गैया जाखोफालाय दाबो सफैया बबाव थाबजोबखोफालाय गथ' सानैयालाय बेबो सफैला न'आवनो दासिमबो पाबजि खि जानाय रेड कामान्ड'फ्रानो जाजोब्बाय आयै नोंसोर सफैबाय फिसाफोर आयै फिसा